যতन सारिक जरानि हामबाय सिनि जत ककबरक चैनल सिनि मीडिया रंनो तिनि सिंगरो आनि सरकारी ऑफिस नि चेम्बर नो कैसा प्रेस मीट माखलाइका नरक जतन साइमानो सिनि मीडिया बाय ताकुक सं खानांखा सिनि ककबरक साल जागो नियाखाबा फिल ब्रुइसिसनि 47 years त्रिपुरा हापां बाय कसिजाक मानि ककबरक ओचिनि लैंग्वेज न ओ साल न जों खातुं खाजोनि बिसिंतै सिनि TTADC बिसि ब्रुम ब्रुम खालायमानि आहायन जों खानाबो जों खालायनाय पुइलाव चिनि सामबुतांनाय थिक याखलि एकाडेमी नि गानानि सिमि आरन सिमि जों कैसा हिमबतक रेसामुं मुसुमुं चिनि स्टूडेंट्स रक गार्जियंस रक ऑफिसर्स रक न जतन तुइनाय कैसा हिमबतक हिमैनाय आरन सिमि हिमै दोकमाली हाती तै खलायनाय खुमपुय सिनि स्कूल गाना तै खायसों नय एकगो हलो फायनाय सिनि हिमबतक पायनाय अरो अकक साथै खलायो जे ओ जे हिमबतक पाइमानि परे अरो जों गोबांमा चिनि चीफ गेस्ट ऑफ ऑनर ताइ चिनि ऑफिसर्स रबो ककबरक सालनो तुयै चिनि गोबांमा जे जों बिसि ब्रुम ब्रुम खाय फाइमानि बा ककबरक जों तिनि 47 बोसोरनि परे जों बुसुं जरति ककबरक मानमानि परे जों ककबरक डेभलपमेंट खा ककबरक चिनि मानि ककनो जों बुसुं जरतै चिनि हास्ते हापां इया खायबा भारत हाकतर इया खायबा चिनि हायुं कतरक चिनि कक थाइनो जों बुसुं जरति डेभलप खायमानखा आबरनो तुइनाय जों चिनि नगराय रंनि बुखुक्तै बंनि खुक्तै जों खानालायनाय आबनि बिसिंगबो चिनि गोबांमा चिनि साय रंनो विशेषकै स्टूडेंट्स रंनो निनि क्विज प्रतियोगिता अंखा खेला दुला अंखा आबरनो जों खाना बरम या फरमान बिसिंतै जों प्राइज बो रिजांनाय आमा हायकेनो खानानि चिनि ककबरकनि साल जों खाना पालायनाय आबम बागै नंनि बिसिंतै अ गाना गिनिनि चिनि खाजानि ताकुक्तै बुकुक संनो खानानि फुंनि 7:30 7:30 मिनिट जत्तनो चिनि तम स्टूडेंट नि चिनि जारा गार्जियंस रक जारा चिनि कक मानि कक न हामजांनाय रकनो जों बाय बाक्सा खाना अ हिमबतको हिमपाइना बागै नंनि बिसिंतै आं कबगो एज ए EM एडुकेशन एंड ककबरक डिपार्टमेंट